गोरोबथाया जालांबाय बे गोरोबथाखौ लानानै बिपिएफआ बिखुङाव बानलु आलुनाय बायदि जादों। गोरोबथाखौ जाजानो बादोंमोन। ओरैबायदि दुखुनांथाव जे बेसेबांबा मानसि थैनानै थै गोलोमदै गारनानै सान्दुं अखा खामजानानै मोनसे मोजां गोरोबथा मोनबाय आरो बे गोरोबथाखौ खैराबारियाव फैनानै हाग्रामा महिलारिया गोरोबथा जानायनि सिगाङाव बुंदोंमोन रायजोफोर साननैसो उनाव मोजां खौरां फैगासिनो दङ होननानै। मोजां खौरां, मोजां मोनसे गोरोबथा जासिगोन। नरेन्द्र मोदी फैनायावबो बुंबाय क'क्राझाराव बिराद मोजां मोनसे गोरोबथा जाबाय, बर' हारसा बयहाबो लाब जासिगोन। आरो दा हारसाफोरनि सिगाङाव असमियानिफ्राव थांना बुङो बे गोरोबथाया बर'फोरनिल'। आरो बर'फोरनि सिगाङाव फैनानै बुङो बे गोरोबथाया बर' हारिखौ ध्वंस खालामगोन होननानै। दा जाय गोरोबथानि गेजेरजों बर' जोहोलावफ्रा हाग्रा बंग्रानिफ्राय फैनानै न'आव थानो हानाय जाबाय, दाउ अमाफोर बायदि रावबो गावथारजानाय नंला, जेलाव थानायफ्राबो लासै लासै ओंखारनो हासिगोन। बेजों लोगोसे बेसेबांबा बुरजा गोहोखौ जों मोननो हाबाय, DCSPआ जोंनि आखायाव फैबाय, गासैबो गोहोखौ जों मोननो हाबाय। बेबायदि समाव बिथांमोना उल्टां फाल्टां खोथा बुंदों। जोबोद दुखुनांथावा जाबाय BTCनि बाहेरानि एबा आथिखालनि BTRनि बाहेरायाव थागोन जाय बर' फिसाफोर, बिथांमोनाबो 30-40 बोसोर जुजिबोबाय, बिथांमोनाबो जेल जादों, बिथांमोनाबो थैदों। आरो बिथांमोननि थाखाय नैबे गोरोबथानि गेजेरजोंनो मोनसे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाजानो थांगासिनो दङमोन थांनाय एसेम्ब्लियाव। बेखौ हाग्रामा महिलारि आरो चन्द्रन ब्रह्म बिथांमोना होबथाबाय। दा बिथांमोना सानदों बेखौ जुदि मावनानै होयोबा, बे गोरोबथाखौ मोगथां महर होयोबा बिथांमोना लासिंसिं जासिगोन आरो UPPLनि दैदेनगिरिफ्रा जायफोर सागान होदोंमोन बिथांमोना गोजौआव थांसिगोन होननानै सानदों। दा मानगोनां रायजोफोर, जोंनो जेबो क्रेडिट नाङा। आइ आफा रायजो राजानि खामानि मावनायाव जोंनो जेबो क्रेडिट नाङा। दा बिथांमोना नाङा फाङा बेबायदि साननानै हारिनि मोनसे मोजां खामानि जानो थांनायखौ बेबायदि होबथायोबा बियो जोबोद मोनसे दुखुनांथाव जागोन। दा बेनिखायनो नैबे समाव जाहाथे उल्टां फाल्टां खोथाफोरखौ रावबो साना, बे गोरोबथाजों जोंहा भेन्सार स्कुला माने प्रभिन्सियेलाइज जासिगोन, कलेजनि प्रफेसारफोरखौ मोनसिगोन, बर'नि थाखाय माने बर' आरो ट्राइबेलफोरनि मोनसे डाइरेक्टरेट जाबाय। बेजों लोगोसे दिल्लीनिफ्राय थोंजोङै अनसुंथाइ मोननायनि जोंहा राहा लामाया फैबाय। बाथौसालि खेराइसालिनिफ्राय लानानै हारि थांना थानायनि जेसेबां नांगौ गासैफोरखौबो मेक्सिमाम बे गोरोबथानि गेजेरजों मोननो हाबाय। दा बेखौ लानानै उल्टां फाल्टां साननो नाङा। जोंहा हारि दानायनिसो खामानि मावनांगौ। जोंनि लाइमोनफोरखौ मोजां लेखा फोरोंनांगौ। जायफोर लेखा फरायनो गारबाय बिथांमोनखौ दिनै जोङो माबा नङा माबा राहा लामा बानायना होनांगौ। रिक्सा थेला हाजिरा मुजिरा मावनानै जाग्राफोरखौ जों अननांगौ, बिसोरनि थाखाय खामानि मावनांगौ। गासैबो बिथिङाव हारिखौ जौगानायनि खामानिखौ नैबे समाव मावनांगौ। दा बेखौसो दिनै जोङो नाजानांगौ। आरो BPFआ 17 बोसोराव बिथांमोननि EMGMफ्रा जेबो खामानि मावनो हायाखै। बेखौ दिनै होबथानो थाखाय, बेखौ दिनै खोमानो थाखाय बिथांमोना रेलि धरना होगासिनो दङ। इलेक्सन नांगौ होननानै। इलेक्सनाथ' दिनै नङा गाबोन जाखागोन। बेखौ धरना होलायनांगौ, रेलि खालामनांगौ जेबो गैया। धरनाया होनांगौमोन स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै। धरनाया होनांगौमोन बर' बिजोंनि फोरोंगिरि नांगौ होननानै। धरनाया होनांगौमोन गोरिब गुन्द्रानि न'नि फैसा जानायनि हेंथायै। धरनाया होनांगौमोन आइ आफा रायजो राजानि राव थुनलाइ हारिमु जौगानांगौनि थाखाय। दिनै बिथांमोना धरना होदों इलेक्सन नांगौ होननानै। थारमाने पावाराव गैयाबा बिथांमोना फाग्ला बायदि जायो। दिनै लासै लासैनो थाखा फैसाफोरा जामलांनो हमदों, जानो लोंनो लासैनो खमायलांगोन। माने हरफ्रामबो बिथांमोना बेदर जौ लोंनो मोननांगौ। बे जौ बेदरनि जि सिन्था, बेजों हारिया जौगानाय नङा रायजोफोर। दा नंखायनो सोलायनायखौ लाबोनांगौ। आं बेखौनो खावलायदों। एबार UPPLनि सरकार फैनाया क्लियार जाबाय। गासिबो हारिनि मानसिया लोब लोब UPPLआव हाबजोब्बाय। आरो जेसेबां नाजाथों UPPLखौ सरकार दानायाव बिथांमोना हमथानो हाया। दा नंखायनो सरकारा दाजाखासिगोन। जोङो बेखौसो सानदों सरकार दाखांनायनि उनाव जाहाथे BPFनि बायदि जोंनि मानसिफ्राबो गालागाथा जाया। ओंखायनो दानिफ्रायनो जों मा मावगोन, आबादनि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव, आइजोफोर जौगानांगौ, फरायसाफोरनि गासैनिबो बिथिङाव, बेखौसो जोंनि गेजेराव जों रायज्लायगासिनो दङ। बेखौनो आं बुंबाय। नोंथांमोनखौ अबंलावरिया मोजाङै लाखिथोंसै, इसोरा अरायसम मोजाङै लाखिथों। आं बिनि थाखाय आरज गाबबाय।